हेलो फ्रेंड्स गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि बे प्रान्जल नार्जारी यूट्यूब चेनेलाव गोसो गोथारै बरायबाय। दिनै 20 नभेम्बर 2020 शुक्रबार फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। बिहार गभर्नमेन्टनि बेरेखा दोलो आरजेडी दोलोआ चिफ मिनिस्टार नीतीश कुमारखौ मेवालाल चौधुरीखौ केबिनेट मिनिस्टार सायख'नायनि थाखाय सोंखारिदों। आरजेडीआ गोदानै सायख'जानाय इरिगेशन मिनिस्टार मेवालाल चौधुरीनि भारतनि फिरफिला बिरहोनायाव हारिमायारि मेथाइखौ खननो रोङिनि भिडिअ मोनसे भाइरेल खालामदों आरो बेनि सायाव करप्शननिबो केस दं होननानै बुंनाय जादों। दा बेनि सायाव गोख्रों एक्शन लानो थिनदों। आसामाव रिपुन बरानि दैदेननायाव बा नाजानायावनो मिया मुस्लिम हारिमुआ बारायनो हमदों होननानै हेमन्त बिश्व शर्माया मैयाहाय सनितपुर जिल्लानि गहपुराव बुंथिदों। दिल्लीयाव कर'ना भाइरासजों थैनायखौ नोजोर होनानै दिल्ली गभर्नमेन्टआ गोदान नेम खालामदों। जुदि नोंथाङा दिल्ली सिटियाव थानानै बा दिल्लीयाव थानानै मास्क गाना अब्ला नोंथाङा 2000 रां जुरिमाना होनांगोन। दा बेनिखायनो नोंथांमोना जुदि दिल्लीयाव थायो अब्ला नोंथांमोना मास्क गाननानै ओंखारबानो जाबाय, नङाब्ला नाङा फाङा ओरैनो 2000 रां जुरिमाना होनांगोन। आरो बे थांखिखौ मैयाहाय दिल्ली गभर्नमेन्टआ बेखेवनाय जाबाय। बिटिआरआव बिपिएफआ सरकार दायोब्ला गिबियावनो जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे एनडिबिनि सोद्रोमाफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायनि खामानि मावगोन होननानै बिपिएफनि लिडार जायबा अनजलि दैमारि बिथाङा मैयाहाय बिबुंथि होदों बा बुंदों। गुवाहाटी आदाबारियाव चिकेन पक'रानि थाखाय नांलाय खमलाय जादों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला सानै सेंग्राफोरा चिकेन पक'रा दखानाव चिकेन पक'रा जादोंमोन आरो चिकेनाव बांद्राय बेदर गैयिनि थाखाय दखानिखौ बुंदोंमोन। बेनि उनावनो गरम गरम जानानै दखानिजों चिकेन पक'रा जाग्राफोरजों नांलाय खमलाय जादों। बेहायनो दखानिया गोबौ हाथियारजों हामला खालामदों बा आक्रमण खालामदों। बेहायनो सेंग्राफोरनाव गोब्राब जखम जादों। दा बेनि सायाव पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ बा बे केसखौ पुलिसा लानाय जाबाय। महाराष्ट्रनि पालघराव एटिएमआव सोनो लांनाय फैसाखौ लुथिनायनि दायाव साथाम दायनिगिरिखौ पुलिसा एरेस्ट खालामदों। एरेस्ट खालामजानाय साथामनि गेजेराव सासेखौ एटिएमआव फैसा सोनो लांग्रा गारिनि ड्राइभार होननानै सिनायनाय जादों। दा बिसोरनिफ्राय गासै 2.25 कोटी रां मोननाय जादों। दा बिसोरखौ जोबथेसालियाव गथायहरनाय जाबाय आरो बिसोरनि सायाव गोख्रों एक्शन लानाय जासिगोन। मानोना बे सासे फैसा सोनो लांग्रा गारिनि ड्राइभारखा। बे ड्राइभारा खायदा बानायनानै बे फैसाखौ लुथिनो नागिरदोंमोन, नाथाय हायासै माखासे मेलेमजिबिफोर पुलिसफोर थानायनि थाखाय। जम्मु एन्ड काश्मीराव उदखारिफोरा बे साननैसोआवनो आर्मिफोरनि गारियाव बमा गारनो थाखाय प्लेनिं खालामगासिनो दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों। दाखालिसो सिआरपिएफ जवान आरो आर्मि जवाननि गारियाव बमा खुबैदोंमोन, नाथाय बमाया आर्मि जवानफोरनि गारियाव नाङासै, साइडआव गोलैदों। दा बेबायदिनो गोबां प्लेनिं खालामगासिनो दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों। मध्य प्रदेश रायजोनि जबलपुराव थांनाय बुधबारखालि लेबारफोरखौ लांनाय मिनि ट्राकआ उल्थायनानै सा 35 जन खामलाफोरखौ बा लेबारफोरखौ जखम खालामदोंमोन आरो हस्पिटालाव बिसनानि आंखाल जानायलाय सासे गोब्राब जखम जानाय आइजोखौ सासे पुलिस अफिसारा गावनि बिखुङाव बानानै लांदों। दा बे पुलिस अफिसारखौ बयबो अनसायदों आरो बेनि भिडिअआ भाइरेल जागासिनो दङ। जम्मु एन्ड काश्मीरनि जम्मुनि श्रीनगर नेशनेल हाइवे खाथियाव नागरतायाव सिकिउरिटि फर्सनि गुलि गावनायाव 7 उदखारिफोरा थैदों। थैनाय उदखारिफोरखौ जैश-ए मोहम्मद आफादनि होननानै सन्देह खालामनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला बिसोर ट्राकआव थाखुमानानै दावबायगासिनो दंमोन। बेबायदिनो नागरता टल प्लाजा खाथियाव सिकिउरिटि फर्सफोरनि चेकिं खालामनायाव हमजानानै मोगा-मोगि गावलायनाय जादों आरो बे गावलायनायाव सानै पुलिसफोराबो गोब्राब जखम जादों। ट्राक ड्राइभारखौ हमनानै मोनासै, नाथाय ट्राकआव गोबां बिबांनि हाथियार आरो गावग्रा गुलिफोर मोननाय जादों। दा बे ट्राकखौ आरो बे गुलिफोरखौ बा सिलाइफोरखौ पुलिसफोरा लांबाय बा आर्मिफोरा लांनाय जाबाय आरो दा बेनि सायाव गोख्रों नायबिजिरगासिनो दङ। नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ, नायबिजिरनाया सोलिबाय थागोन। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम, नोंथांनि लोगोनो वाट्सएपआवनो जा फेसबुकआवनो जा जेरावबो जेखैबो शेयार खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो लोगोफोर, नोंथांमोना बेखौ नुखाबाय जानांगौ, आंनि गोदान सिलभार प्ले बाटन नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। नै दाखालि देखायखादोंमोन आं भिडिअ खालामनानै, नुवाखैबा मोनसे खनसे मोजाङै नायबानो जाबाय। नै बेहायनो भिडिअ खालामो आङो, बै आंनि मबाइल, नै नुनाया नै बेहाय नुनाया बे आंनि मबाइल, बे आं भिडिअ खालामगासिनो दा, ओमफ्राय आंनि बेहाय नुगासिनो दं। माबायदि नुदों? मोजां नुदोंना?
जोबोर गोजोननाय मोनदों आङो बेखौ मोननानै नोंथांमोननि अननायावनो नोंथांमोननि सिबिनायावनो बे सिलभार प्ले बाटनखौ आङो मोननो हाबाय।